गोदान बोसोरनि अननायारि सिबिनाय बावहरबाय बयनिबो साननाय हास्थायनाय मिजिंफ्रा जाफुंसारथों। लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। दिनै नेक्स्ट डे आरोना 29 थारिख दिनै फाइनालि दिनै जोंनि मोसानायनि दिना सफैबाय आरोना सोलोंनानै ओमफ्राय नै दाबो देलायनो रेडि जानानै दं आरोना आं दाबो देलायथ'वाखै ओमफ्राय देलायनो नागिरदों देलायनोसै सिम्पोल ओरैनो दाहाय फाइनाल लुकखौ देखायनोसै दाख्लै बायना लाबोनायफोरखौ माबायदि गाननायनोसै नोंथांमोनाबो कमेन्ट लिरना खोन्थाहरबानो जाबाय दे माबायदि नुदों। दाहाय फाइनाल लुकखौ देखायगोन ओमफ्राय लोगो सानैसो फैनो नागिरदों आरोना जोंनाव देलायजानो होननानै बेखौनो नेगासिनो आङो। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि लोगोफोर नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ एसे। हेलो गाइस बेनो आंनि फाइनाल लुक नोंथांमोना माबायदि नुखो कमेन्टआव लिरना खोन्थाहरबानो जाबाय दे आरो आंनि माखासे ब्लगखौ नायलांबाय थादो जोबजासिम। लोगोफोर दायो नै जोंनि मोसाग्रा पार्टिया जमा जाहांबाय ओमफ्राय गासिबो समायना देलायना फैजोबदों मालाय ओमफ्राय दा नै साफा सानै फैबावनांगौ दङ बिसोरखौनो नेबाय थादों आरोना। खुलुमबाय आं दा बिजनिनि सुबाइजाराव दंफैयो गोजोननाय मोनो बिजनियाव फैब्ला दा बयखौबो गोदान बोसोरनि अननायारि सिबिनाय बावहरबाय बयनिबो साननाय हास्थायनाय मिजिंफ्रा जाफुंसारथों गोजोनथों हेपि निउ इयार इन एडभान्स। साइडआव मोसानांगौ आरोखि औ माथो बिसावा माने बिजामादै जागोनखौ सानगोन ना माथो बिसाव जागोनालाय आं उल्था फाल्थालै बिदि सानो औ आजिखालि माने फिसाला नायाबा बिजामादै नायगोन हेल' बिजामादै नायाबा फिसाला नायगोन मानगोनां रायजो राजानि मोनसे खावलायनाय जेसेनो नायो नायबाय थानो लुबैयो जेसेनो रायज्लायो रायज्लायबाय थानो लुबैयो नंगौ नामा बेजों लोगोसे थाखाखौबो खामायनो सोलों बुंदोंमोन औ
खुसि थानो लुबैयो सौदानो जोंगायो रोजा रोजा सुबुंनि गेजेराव नोंखौल' नुयो सना मानसिया माने फाख्रि बिफां सिङाव थांफ्लांदों आरोखि फाख्रि बिफां सिङावथ' बिराद थान्दा जायो नंगौ नामा नंगौ फाख्रि बिफां सिङाव बिराद थान्दा जायो गोलोम बोथोराव ओमफ्राय मा जाखो ए जायाखैबा अरजाया गेस टेस्ट जायोबा आंनाव थाखायो आरोखि मुलिफ्रा बेखायनो बिदि सानो आं खिनायनिखौबो लाखायो माने बांद्राय हमथानो हायै जाबा माने खिलाबायोना सोरबा सोरबा बहाबा थांबा बिदिनो जानाया एसे माने सोलायबाय थानायाव ओमफ्राय खिनायनि गेसनिखौ आं लाफायो आरोखि औ र' ओमफ्राय बियो फाख्रि बिफां सिङाव थांबाय जिरायबाय फाख्रि बिफांनि गोजौआव नायखोफ्लांबाय आरोखि दाना फाख्रि बिफांनि फिथाइयाथ' फिसा ना बिफाङा बिराद गिदिर गोजौ एखे बहानो ओमफ्राय फिथाइयाथ' साइकेल बल बादि फिसानोना बेखौ नुहुरनानै डाइरेक्ट होनबाय आरोखि इसोरना भुल जादों जाहैबाय आरोखि बियो नायखोनानै इसोरना भुल जादों जाहैबाय फाख्रि बिफांनि फिथाइखौ नायनानै बे फाख्रि बिफांनि फिथाइया लाव बिफांनि फिथाइ जानांगौमोन जाहैबाय आरोखि लाव बिफांनि फिथाइया फाख्रि बिफांनि फिथाइ जानांगौमोन होननानै इसोरखौ बखिबाय आरोखि बियो जागोन ओंखायनो बुंदों आं दहाय डिपार्टमेन्टआ बैयाव थांनानै सोलोंबोनांगौ र' जागोन आं बेखौ खोन्थानानै खननोसै र' माने गानखौल' खननांगौथ' खनगोन दाना लाव बिफाङाथ' फिसा जायो जानलाफ्रावसो मानला फानलि खालामो नै जोंना मादैमोना मिथिगोन ओमफ्राय फिथाइया गिदिर गोलाव जायो दा बे लाव फिथाइया फाख्रि बिफांनि फिथाइ जानांगौमोन जाहैबाय आरोखि दाना बिदि होनफुनायाव नायफोनानै होनबाय थानायावनो बोरैदि फाख्रि बिफांनि फिथाइया खाफालाव जलदब गोग्लैबैखो इसोर बनास जाहैबाय आरोखि दिनै बे फाख्रि बिफांनि फिथाइया लाव फिथाइ जानायमोनब्ला आं दिनै बेयावनो थैबायमोन जाहैबाय जाम्बा बुरबक इसोरा जाम्बाना नों जाम्बा थालिया इसोर जा करे मंगल